गोसो जानानै अफ खालामदों फख्रिनि ना हानबाय सासे थांसिगोन बिनानावा ओमफ्राय बेखौ जाहोहरसैनो बेखौहाय नै 4:30 जागुलायबाय हाय लोगोफोर वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोननि सेरावहाय आरोबाव गोदान मोनसे व्लग लानानै फैलायबाय दा आङो नोंथांमोनजोंहाय माने मा शेयार खालामलांनो नागिरदों नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय होमबा जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर दा आङो अफिसनिफ्राय फैनानै आङो जाखां लोंखां आरिखां नै फिसालाखौबो फुथुखांबाय ओमफ्राय दा बेखौ फुथुनाय समावनो मोनसे खामानि मावनानै लानो नागिरदों बे खामानिखौ दा नोंथांमोनजोंबो शेयार खालामलांगोन आङो थौदो होमबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै बांद्राय रायलायजाया लोगोफोर नै उन्दुगासिनो नालाय बे खाथियावनो मावगोन रावबो नेग्रा गैया ओंखायनो मावग्रोनानै लानोसै नै आखायाव ग्लभ्स गानखाबाय आङो ओइ लाव दं मोनसेया दे नै कालारसो फुनदोंमोन बे कालारखौनो फुनखांबाय ओमफ्राय नै कालारा माखौ फुनदों नै कालारखौनो फुनदोंमोन माने कालार फुनजाग्राया थाब थाब हाखु दाखुथार नालाय ओंखायनो भिडिअखौनो खालामनो मोनाखै माने है हाखु दाखु समफ्राव मा भिडिअ खालामलाबाय थायो होननानै आंखौ रायदों ओंखायनो आबैखौ खिन्थानो आयु आबै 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 होनलायदों ओमफ्रायहाय सासेयाबो सिखारबाय नै ओमफ्राय नै हाखु दाखु फुनबाय आरोना पेकेटआबो मोनसेल'मोन ओमफ्राय बियो कालारा माने आंनि थाखायसो बिहरदोंमोन आङो गोबाव अखासै ओमफ्राय आंहा टाइमबो मोनखाया जेबो मोनखाया बेबायदि फुननानै लानोबो जायाखै आंना ओरैनो दंबाय थायो बेसेबांबा गोबावखासै ओमफ्राय बेखौनो आङो नोंथांमोनजोंहाय शेयार खालामनो नागिरदोंमोन जे कालारखौ फुनोबा माखौ फुननाया मोजां माने डेमेज जायो मा जायोना कालारफोर फुनोबा खानायफ्राहाय ओमफ्राय नैबे बिराद मोजां आरोना बियो पेराडाइसनि बियो नै ओमफ्राय बेयाव नै लगायनायफोरखौथ' बायबानो मिन्थिखागोन माबायदि लगायनांगौ बेयाव थाजोबखायो नालाय इन्सट्राक्सन्सफ्राहाय ओमफ्रायहाय बेयावहाय बांद्राय बे पेराडाइसआवहाय बांद्राय कालार अपसन्स गैया आरोना बेयावहाय हाजेल ब्राउन दं ओमफ्राय रेड कालार दं ओमफ्राय मोनसे कालार दंबावोमोनदां मामोन मोनब्रै जाबाय मोनब्रै जाबायनो कालाराहाय मोनब्रै जाबाय माने सिगाङावथ' मोननैल'मोन ना मोनेस सिगाङावथ' मोननैल'मोन ओमफ्राय दा मोनब्रै जाबाय जाहैदों कालाराहाय बे पेराडाइसआवहाय ओमफ्राय बेनो मोजां आरोना मानो होननानै बुङोब्ला बेवहाय ब्लिचबो गैया ओमफ्रायहाय बेखौहाय जायखिजाया मानो बानो हागौ मानो होनबा बियो बांद्राय गोबाव थाया 2-3 मान्थ्सआवहाय गोदान फुनफिननो हायो आरोना ओमफ्राय गोदान फुनफिनोब्लाबो खानाया जेबो गाज्रि जाया डेमेज जाया जेबो जाया बेखायनो आङो माने जायफोर कालार फुननो मोजां मोनो खानायावहाय दा बेखौ आङो माने रिकमेन्ड खालामो आरोना बेखौ मोजां मोनदों आङो बिनानावनाव फुननानैहाय बिनानावनि खानायाबो जेबो गाज्रि जायाखै नालाय बेना जेरै दंमोन बेबायदिनो दङ ओमफ्रायहाय बिदि माने जेरैबायदि पिक्चाराव होयोना जेरैबायदि नाङो होननानैहाय बेबायदिनो एखे नांखायो आरो ओमफ्राय बेबायदि माने बिसोरो नै मा इनग्रेडियेन्ट्स दङ बेयाव थाजोबखायो नै बेयावनो दंजोबखायो नै मा बेयावहाय जिनिसफ्राहाय एल'भेरा दं ब्रिंग्रास दं फ्लेक्स अइल दं माने बेयावनो थाजोबखायो ओमफ्रायहाय जिनिसफोर माजों बानायनाय बेयाव माने केमिकेल बेबायदि गैया एफाराबनो माने गाज्रि नङा आरोना खानाया गाज्रि जाया बेजोंहाय ओमफ्राय 2-3 मान्थ्सजोंनो खानाया एसे माबा जाबोगोन माने कालाराहाय फेड जाबोगोन ओमफ्राय बेखौ गोदान फुनफिननो हायो आरोना नोंथांमोना जायफोर माने कालार फुननो मोजां मोनो बे कालारखौ फुननो हागोन आरोना माने बे पेराडाइसनिखौनो माने नोंसोर मा कालारखौ मोजां मोनो बे कालारखौ फुननो हागोन आरोना माने मोनब्रै अपसन्स दङ बेयावहाय पेराडाइसआवहाय बे अपसन्सनि गेजेरावहाय माने मोनब्रैनि गेजेरावहाय जेखौ मोजां मोनो बेखौ खालामनो हागोन बेखौ मोजां मोननायखाय आं नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरोना जिहेथु दे मोनसे खोथासो रायज्लायनो नागिरदोंमोन आं ओइ नै माबायाबो दानस्रांबाय लांदां नुलायलायबायबो नै नारेंखला बैयो सारअन्थाइ गावनायानो दाबोनो दाननोनो मानसिखौ मोनाखै ओमफ्राय नैबे खाथियावहाय नै माबा दंमोन ना खान्थाल बिफां दंमोन ना बे खान्थाल दालायखौ दानजोब्बाय आरो स्रां खालामबाय
ओमफ्राय आङो नोंथांमोनजों माने मोनसे खोथासो रायलायनो नागिरदोंमोन बे खोथायानो जाहैबाय मा होननानै बुंनो नागिरदोंमोन आङो जे आंनि दाख्लै भिडिअ होनायनि जे कमेन्ट बक्सआहाय कमेन्टआ अफ जानानै थादों बेखौसो आं नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदोंमोन मानि थाखाय अफ बा मानि थाखाय खालामदों आङो बेखौसो आरोना दा माखासे ओरैबायदि कमेन्ट्सबो माने जोंनि गेजेरावथ' जोंनि बर'फोरनि गेजेराव बिदिनोखासै माने एसे माबा खालामलायनो नागिरो गावजों गावनो मा होनना बुंगोन गादबलायनो नागिरनाय आरोना जायखिजाया बर'फोरनि गेजेराव बेफोर बांसिन जायो बिदियाहाय ओमफ्रायहाय फैलायबायसो नोङो फैलायबायसो ए नै आंना जे दङ नै नोंजोंबाथाय औ गान दोननांगौ नै मोननैसो बेबो दंजोबो औ मोदोमलायो ना नै फैलायबाय बियो फैलायबाय आखाइ वास खालामनि आं नै वास थ' आखाइ गल' गल' नैसो नों सेन्देलबो गानाखै गगा मोनो गेर गुरगेर जानानै दं मानसिया फै थ' जालाय आरोना दा रायलायनांसिगोनलाय र' मा जानो बिमाफोरजोंलाय बिदिनोखासै नङा होमबा बेलासिनि जानायनिसो संग्रोनांलायबाय फिसालानो टमेट' आलु बानलु थाइसे होनानै संबाय दै होनानै फोमोनसै बेखौ मेला बेरायनोसै फैबाय जोङो नै बेलासिनानै जाहोखां लोंहोखां नैबेखौहाय बोरो मानसिया मामि नालाय नै बेखौ जाहोखां लोंहोखां मेला बेरायनो फैबाय जोङो इस जा खुसि जोबबाय ओमफ्राय थांसै बारा थांसै देखाय दं नै बेखौ जानो फैनांसिगोन दाउलाया बेसेबां फैगोन बेसेबांनि थांबाय लोगोफोर आङो मैयानि जे बुंनो नागिरनाय बे खोथाखौनो दासिमबो बुंनो हायाखै माने आङो बे भिडिअआवनो लाबोनो सानखानायमोन ओमफ्रायहाय मैयाबो टाइम मोनासै बेलासियावहाय जोङो बेरायहैनो थांबायना दसेनो ओरै फुजानि मेला जादोंमोन नालाय खाथियावनो ओमफ्राय बे मेलाखौनो ओरैनो बेरायनो थांदोंमोन आरोना ओमफ्रायहाय दा बेयावनो बेलासियावनो थांबाय नै ओमफ्राय मोनायावबो आङो हायासै ओरैबायदि उन्दुनो ओंखारबाय उन्दुलांसनबाय आरोना आं खालामनोबो सानदोंमोन फिसाला उन्दुलांबा ओमफ्राय फिसाला उन्दुनायजोंनो आंबो उन्दुलांफाबाय ओमफ्राय गैया जायासै आरोना ओंखायनो दा आङो बे भिडिअजोंनो होफानोसै होननानैहाय थेवबो दा फुङावनो आङो नोंथांमोनजोंहाय नुजाफिननाय जालायबाय जे मैयानि जा बुंनो नागिरदोंमोन आङो कमेन्ट्सनि बाथ्रा कमेन्ट्सआ मानो अफ कमेन्ट सेक्सना मानो अफ जानानै थानाय दाख्लैनि भिडिअ होनायावहाय ओमफ्राय बेखौसो आं बुंनो नागिरदों आरोना बेनो जाहैबाय जे आङो बेखौ गोसो जानानै खालामखादों मानो होननानै बुङोब्ला जोंनि गेजेराव ओरैबायदि माखासे मानसिफोर दङ जे डिग्रेड खालामनो नागिरो आरोना दा
जों बायदि मानसिखौथ' दा बुंग्राया जोबनो थांखाला मा बुंगोन मा रिजन दिहुननो नागिरगोन गावबा गावनि गोसो बायदि नङा होमबा बेनि थाखाय बिदि जादों बेनि थाखाय बिदि जादों ओरैबायदि गावबा गाव बेनि थाखाय बिदि जादों दां होननानै बुंनो नागिरग्राया जोबनो थांखाया आरोना ओमफ्राय बेबायदिनो कमेन्टआवहाय सोरबाया माबा मोनसे बुंहरोबा बेबायदिनो नेगेटिभ माबा मोनसे बुंहरोबा माने बे इम्पेक्ट जायो आरोना दस्रानावबो जे बिदि जानो हागौदां होननानैहाय दा बेफोरबायदिखौ आङो माने बादानै दङ दा माने ओरैबायदि माबायावनो दंखायो आंहा बजायावनो दंखायो टेनसना बेखायनो आङो माने आलदा टेनसन बेफोरखौ लानो गोसो गैया आरोना बेखायनो आरो नेगेटिभ कमेन्ट्स मोनोब्ला आंबो माखासे सानफ्लाङोना जे साननाया आरोबाव एरबावो बेखायनो आङो बेफोरखौ बन्द खालामनो थाखायनो आङो कमेन्ट सेक्सनखौ अफ खालामना दोननाय जादों नेगेटिभा थाखायो पजिटिभजों लोगोसे पजिटिभा बांसिन थायोबाबो नेगेटिभ मोनसे मोननै फैयोब्लानो बेखौनो माने सानफ्लांबाय थायोना टेनसननि समावथ' आरोबाव बांसिन सानफ्लाङो ओमफ्राय दाथ' बांसिनानो जानानै दंखायो ओमफ्राय जायफोरा जायो बेसो मोनथियो आरोना दा रिजन दिहुननो थाङोब्ला गोबां रिजन मानसिफ्रा बानायलाबायनो नागिरो ओमफ्राय बे रिजनखौनो मानसिफ्रा खायसेया मानसिफोर बानायनायखौ नुनानै आरोबाव बेबायदिनो जागोनदां होननानै सानफ्लांनो नागिरो दा बेखायनो आङो अफ खालामनानै दोननाय जादों गोसो जानानै अफ खालामदों माने एक्सुवेल रिजनखौ आङो दाबो मिन्थिया मानो होननानै बुङोब्ला दासिमबो आंनि सिगाङाव मोखाङावनो बुङाखै आरोना मा एक्सुवेल रिजन मा बेखायनो आं कनफिउस जादों आंखौ बुंनाय जे बाथ्रा बे बाथ्राया माथो गैयानो लेखायावहाय बेखौथ' लिरनो हाखा नङा बे अबभियासलि ओमफ्रायहाय मानो होननानै बुङोब्ला बियो गावनिनो बाथ्रा जाहैबाय ओमफ्राय दा कर्टनि लेखायावहाय जे लिरनाय दङ माने बेखौथ' बुंनो थाङोब्ला मा होनना बुंगोन बुंजागोनानो मानो होनना बुङोब्ला लिरखाबाय जेब्ला आं जेबो डिफेम खालामनायनि खोथा बुङाखै बेवहाय माने लिरखादों बेखायनोसो आङो बुंसै जेनेबा बेबायदि नुदोंनो बेबायदि खालामदोंनो बेफोरबायदिसो आरोना जे गाव नुनाय गाव माबानाय बेबायदि जेबो गैया माने आइखौ बेबायदि खालामदों आइखौ बेबायदि आइया बेबायदि नुदोंनो बेफोरबायदिसो आरोना रिजनाहाय ओमफ्रायहाय गावनिथ' जेबो नुनाय बेबायदि गावनि माबानाय जेबो गैया ओमफ्राय जों सानैनि गेजेराव जेबो बिदि माबानायबो जेबो गैया ओमफ्राय सोंहरदोंमोन ना आब' बेबायदि नामा जे बेबिखौहाय गावनि नङा होननानै बुंदों नामा बेबायदि नङा बेबायदि बुंनो हाया बियो मालाबाबो बुङोबाथ' डाइरेक्ट खोथाया गाज्रिसिनसो जागोन गावनिनो ओमफ्रायहाय बेनो आरोना बेबायदि नङा बेबायदि बुंफेराखै जोंनि गेजेराव बेबायदि जाफेराखै माने आंनि केरेक्टारखौ लानानै बेबायदि दावराव दावसि मालाबो माबा जाफेराखै आरोना ओमफ्राय दा बेसोमोन दा बेखायनो मेरला मानसिफ्रा रिजन दिहुननो नागिरो नालाय गावबा गावनि जाबासो मोनथियो जाय जायो बेसो मोनथियो रिजनखौ आंनो एक्सुवेल रिजनखौ आङो दाबो एक्जेक्टलि मोनथिया जे मा नि थाखायहाय बेबायदि खालाममारदों मानो होनबा आलदा आलदा गासिबो खोथायानो बेखायनो आङो माने फुरा गावजों फेस टु फेस थानानैसो बे खोथाखौ आङो सोंनो गोसो जायो आरोना मानो होनबा फनावबो सिगांनिफ्रायनो बे खिथाखायाखै बेफोरखौ सोंबाय थायो बेफोरखौ रायलायबाय थायो होननानैहाय बेयो काट अफ खालामखायो आरोना बेफोरखौहाय ओमफ्राय दा बेफोरावनो जेबो मिन्थिनाय जायासै ओमफ्राय डाइरेक्ट बेबायदिसो सौहैबाय आरो बेबो रिजनाबो आलदा रोखोमैहाय बेखौ मिन्थिखायाखैमोन आङो बेफोरबायदि रिजन जानो हाथावगौ होननानै बेबायदि सानाखैमोन आरोना ओमफ्राय उनावसो जे गाव सोंनांगौमोन बेबायदि खालामदों बेबायदि नुदोंनो बेबायदि खालामदोंनो होननानै बुङोब्ला एक्सुवेल आंनि मोखाङाव सोंनो हायोमोन आरोना जे बेबायदि खालामदोंनो थानाय समावनो जों थानाय समावनो ओमफ्राय बेयावनो क्लियार जागौमोन आरो खोथायानो खिन्थु सोंनाय जायासै दा होनमारदों ना बुंमाराखै आं मिथिला जायखिजाया लिरनाय दङखाय आं बेखौ बुंनाय जाबाय आरोना ओमफ्रायहाय दा बेनो मानसिफ्रा रिजन दिहुननो नागिरनायखाय आङो बे कमेन्ट सेक्सनखौहाय अफ खालामनानै दोननाय जादों ओमफ्रायहाय बायदिसिना बुंनो नागिरो नालाय खायसे मानसिफ्राहाय डिग्रेड खालामनो नागिरो ओमफ्रायहाय जायगा जायो बेसो मोनथियो गावनि न'खराव गावनि फिउचार दङ गावनि फिसाफोरबो जानो हानाय मोनसे समावहाय आरो गावनि बिब' बिनानाव बेफोरबो जानो हानाय थ' जेब्ला जायो होनब्ला मोनथिगोन थ' जायाब्ला जायै समावहाय रावबो मोनथिनाय नङा मिनिगोनसो आरोना मानि थाखाय बेबायदि खालामजादों बेबायदि दां बियो बेबायदि ओंखायनो बेबायदि खालामजादों होननानैहाय मिनिगोनसो बेखायनो आं बुंनो नागिरो बेखायनो रावनिबो माबाखौ सिचुवेसनखौ दामिनि आरोना बुंनो नाङा जाय जाजायो बेसो मोनथियो मानो होनबा जोंनि खर'आवसो दं माबायदि बजाय जानानै दं दा बेनो आङो बे कमेन्ट सेक्सनखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदोंमोन जे मानि थाखाय अफ खालामनानै दोनदों आरो मानि थाखाय अफ जादों ओमफ्राय आं गोसो खालामनानै दोनखादों बेनो आरोना होमबा बेखिनियानोसै लोगोफोर आङो बेखिनिखौनो एड खालामनो सानदोंमोन होमबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं